दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं बे बाथ्राखौ जोबोद गोजोननायजों फोरमायगोन। मानोना दैख्रुं खुंगुर जितु बसुमतारी, जायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ जांख्रिथायारि देंखोगिरि होननानै बिथांखौ फोसावबाय। आरो बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादा जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे हाबाफारि बायदियै बर' हारिखौ गेरेमसा हारि गायसननांगौनि मोनसे आयदा हिसाबै देंखोआवबो जिहेतु जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे जांख्रिखांनाय, बे जांख्रिखांनाया लाबोनो हायो। बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गासैबो जथुम्माफोराव जिहेतु जांख्रिथायारि देंखोगिरिनि मुङाव मोनसे देंखो मुसेनिथाम जितु फालिनाय जायो। बे फालिनाय हाबाफारियाव जिहेतु जोंनि गासै उन जोलै, जोंनि लाइमोनफोरा बिथांनि जे बिहोमा बायदियै जे बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा हारि गायसननांगौआव जितु देंखोआवबो मोनसे रोंखा राखा हिसाबै जिहेतु जोङो बेबायदि हिसाबै दावगालांनो हायो। बिनि बागै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे दैख्रुं खुंगुरनि 6थि जे थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै जोङो बेखौनो हामलायगोन जे साफ्रोमबो जोंनि उन जोलै जे लाइमोनफोरा आरो लोगोसे जोंनि गासै बर' हारिनि दैदेनगिरि मावथि बिथांमोनहा जे देंखोगिरि दैख्रुं खुंगुर बसुमतारीनि जिहेतु बिहोमाखौ गोसोखांनानै बयबो जेब्लायबो जों आवगायबोगोन। आरो जाथियाव गमामा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे सान्थौ, जे बुहुमाव गेरेमसा हारि गायसननाय, बेखौ आगानसेब्लाबो जोङो बिथांखौ गोसोखांनानै जोङो मावलांनो हागोन। बेखिनिखौनो मिजिंथिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे सानाव बयखौबो दिनै हामलायो। बेथ' बुंसुनि हाबाफारिया जे रायजो राजाफ्रा बिजिरनानै नायगासिनो दङ। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा रावनि सोमोन्दै, बिजोंनि सोमोन्दै जे जन्म जाजेननायनिफ्राय जे दुलाराय बर' फरायसा आफादा अखल रावनि खोथाखौल' जोङो सानाबालासिनो जे दुलाराय बर' फरायसा आफादा जे गारजेननि रलखौ बेथ' बुंसुनि हाबाफारिया जे रायजो राजाफ्रा बिजिरनानै नायगासिनो दङ। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा रावनि सोमोन्दै, बिजोंनि सोमोन्दै जे जन्म जाजेननायनिफ्राय जे दुलाराय बर' फरायसा आफादा अखल रावनि खोथाखौल' जोङो सानाबालासिनो जे दुलाराय बर' फरायसा आफादा जे गारजेननि रलखौ लानानै जे खामानि मावबोदों। आरो बे बाथ्राया दिनैनि मानगोनां दिपेन बर' दैदेननाय एबसुनि बाथ्राल' नङा। एबसुआ जन्म जाजेननायनिफ्रायनो जे दुलाराय बर' फरायसा आफादा रावनि, थुनलाइनि, हारिमुनि, रांखान्थिनि, समाजखान्थिनि, आबाद बिथिङाव, हारिमु बिथिङाव जे जौगानाय लाबोनो थाखाय जिरायनाय गैयाजासे अहरह खामानि मावबोदों। बे बाथ्राया जों दिनै जाहिर खालामनानै लानाय बाथ्रा नङा। आरो जायफोर दिनै जे राजखान्थिनि मोनसे हावायाव, बाराव बिथांमोना जन्म जादों, राजखान्थिनि हावायाव बिथांमोना जन्म जानानै जे सोरबा बबेबा मोनसे राजखान्थिखौ फोथांनायनि, एबसुखौ बरनाम होनायनि, सरकारखौ बरनाम होनायनि ब्लेमाव जे खामानिफोरखौ मावदों, बे बाथ्राखौथ' रायजो राजाफ्रा जथेस्थ' मिथिगौ। मैया दाख्लैसो बनसु थामहिनबा राजखान्थिनि जे हावायाव जन्म जानाय जे बिथांमोना एबसुखौ ब्लेम होनाया जे बेसेबां गोथौ जेरै दैनि जे ना, बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा जथेस्थ' मिथिगौ। दिनै नोंथांमोना नाय, दुलाराय बर' फरायसा आफादा रावनि, थुनलाइनिखौ लानानै जे गासैबो जे समफोरावनो जे हाबा मावबोदों, बर' थुनलाइ आफादजों सोमोन्दो लाखिनानै जे रावनि बिजोंनि थाखाय दिनै सरकारजों दिनै रावखौ बोरै फोथांनांगौ बिनि थाखाय जोङो जयै खामानि मावबोदों। बे बाथ्राखौथ' बयबो मिथिगौ। दा दिनै पस्टार लिरनायनि बाथ्रायाव बा नोङो बबेबा मोनसे दखान सहरनि बा नों अफिसाव लिरनायनि बाथ्राखौल' सानाबालासिनो बनसुआ मानो बे बाथ्राखौल' सानदों? हानोबा बिथांमोना जोंनि ग्रेटार इन्टारेस्टआव, जाथिनि ग्रेटार इन्टारेस्टआव बिथांमोना खामानि मावनांगौ। बे बाथ्राखौ जोंबो बरायगोन। नाथाय राजखान्थिखौ लोब्बा लानानै, राजखान्थिनि मुलाम्फाखौ नोजोर बोनानै एबसुखौ सोंखारिनाय, बबेबा मोनसे सरकारखौ सोंखारिनाय, बबेबा मोनसे आफाद, दल, संगठन, दिफेन बर'खौ रायनाय, बेखौ खालामाबालासिनो जों खावलायगोन जे बिथांमोना बर' हारिनि आदर्शखौ, सानस्रिखौ बिथांमोना सानमारनानै खामानि मावदोंब्ला बिथांमोना गमामा सोरखौबा सोंखारियाबालासिनो, एबसुखौ मुं खारियाबालासिनो जाथिनि थाखाय बिथांमोना खामानि मावलांबाय था, जों बेखौसो हास्थायो। दा जों दुलाराय बर' फरायसा आफादा सोरनिबा बुंनाय, सोरनिबा माने सोंखारिनायखौ जोंहा बाहाय बुंनांगौ जेबो गैया। दुलाराय बर' फरायसा आफादा संबिधान दं, दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजा दं, आफाद दं। बे संबिधान मथे जोङो बर' हारिनि थाखाय मावलांगोन। आरो बे हिसाबैनो दुलाराय बर' फरायसाफोरा आवगायलांबाय थागोन। दैख्रुं खुंगुर बसुमतारी, जायखौ जांख्रिथायारि देंखोगिरि बिमुं होदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादा,
बिथांनि द'थि दिनै थैनाय सान आरो बे सानखौ क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद बोसोरफ्रामबो फालिबोबाय थादों आरो देग्लायबो बेबादिनो दिनैनि बे हाबाफारिखौ बानजायदों। बिथाङा 53 बैसोआव रुंसारि जादों। केन्सार बेमाराव गोग्लैनानै बिथाङा जिउ गोमानो गोनां जादों। बिथांखौ जोङो फाहामनो नाजालायदोंमोनब्लाबो खिन्थु जोङो बिथांखौ जोङो फाहामनो हायाखिसै। अबथिरा बिथाङा रुंसारि जालांबाय। दा दैख्रं खुंगुर बसुमतारी बिथाङा थांनाय 1987निफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव 10 आलादा रायजोनि थाखाय सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारियाव बिथाङा मैखोमै मेथाइ खननानै बिथाङा मानसिफोरखौ जावरिखांहोदोंमोन। बिथाङा जांख्रिथायारिनि मेथाइ बांसिन रोजाबोमोन आरो बिथांनि मेथाइजोंनो गोबां मानसिफ्रा थुलुंगा मोन्दोंमोन सोमावसारनायाव बाहागो लानो थाखाय, हारि सिबिनो थाखाय बिथांनि मेथाइजों मानसिफ्रा थुलुंगा मोन्दोंमोन। बेबायदि सासे मेथाइ रोजाबगिरि, जांख्रिथायनि मेथाइ रोजाबगिरिखौ जोङो खोमानानै लानायाव जोङो हारिहा गेदेर मोनसे खहा होननानै जोङो बयबो मोनदाङो, अनुभब जों खालामो। एबार सरकार, जोंनि जे बिटिसि सरकार, बे सरकारनिफ्राय बिथांनि जे मुसुखा बानायनाय, बे बानायनायनि थाखाय सरकारा मोनसे हाबाफारि लादों आरो बिथांमोना दायो बे मुसुखाखौ बानायहोदों जे बेखौ थाब जोङो बानायखांनायनि उनाव बिथांनि जे मांखरसालि, बे मांखरसालि आरो नङाबा बड'फा कालचारेल कमप्लेक्स क'क्राझाराव थानाय सान्दामारियाव थानाय बेवहाय फज'नायनि मोनसे थांखिखौ लादों आरो नैबे जे मांखरसालि दङ, बे मांखरसालिखौबो बेखौ फोसाबनाय, बेखौ समायना खालामनाय, बेबायदि मोनसे हाबाफारि दङ। जोङो बिथांनि जे जिउ जारिमिन, बे जिउ जारिमिनखौ जों सुजुनांगोन। गहपुरनिफ्राय क'क्राझारसिम बिथांनि जे जिउ जारिमिन दङ, गहपुराव जोनोम जानानै क'क्राझाराव बिथाङा रुंसारि जाफैबाय, गोलाव सम गुबुन गुबुन जायगाफ्राव थानानै मेथाइ रोजाबबोबाय, बे गासैबो बिथांनि जे जिउ जारिमिन बेखौ खुब खम समनि गेजेरावनो जाहाथे सेबखांनायनि हाबाफारिफोरखौ लानो हायो, बेबायदि सानलायलायनाय जादों। सासे मोजां लिरगिरि मोननो जों बेखौ दायित्व होनायनि थाखाय सिन्था खालामनाय जादों, जाहाथे बयबो गोदान जेनेरेसना दैख्रं खुंगुर बसुमतारीया सोर, बेखौ मानो जांख्रिथायनि देंखोगिरि बुंनाय जायो, बे बाथ्राखौ मिथिनो मोनो। दा बेनि थाखाय मोनसे राहा, बेनि थाखाय मोनसे हाबाफारि बेखौ खालामनाय जायो।